जोगोनार फानहैनोसैलै आंहा आमाय गान्दानि दखानाव। मेथाइ जानो रावबो फैसाबो होआ हो। बेलाय माथो फिनौ फिसा सुनाय दङ, बायगोना बाया मानसिफ्राबा बेखौबा? है, रावबो नुस्लाबबाय थाया बियो। लांनोसै आङो है। माथो रावबो नायस्लाबबाय थाया, बे दुरुंजों खानानै लांनांसिगोनसो आङो। आयु, जोगोनारानो जि बुरजा दङ, मा खालामबावनांगौ जाखोथाय? माला फानखांबावनांगौ जाखोथाय? सिन्थासो जालाय लांबाय आङो। रावबो बायाबो। आमाय गान्दानि दखानावनो जि लकडाउनावनो गायसननो लाबायबा, लकडाउनाबो जानासो होबाय जोंहा। जोगोनार गायनायाव फानहैनोसैहाय। न न जोगोनार बायनोबा, सोरबा जोगोनार बायनोबा, आं जिरायनो बाथारबाय, बिराद गोबाव जाबाय। नै गिलिर गिलिरथार। न न लांनोबा न। 20 थाखानि फानदों, 20 थाखा, 20 थाखा। लाङाबा था, 10 थाखाल' जासिदों बेयाव, लाजिथाराबो। न लांदो लांनोबालाय। जोगोनारखौनो रोगानासो दोनहैफिनसै आङो, फानबाबो रावबो बायथारा नालाय। मा खालामबावनांगौ? आला खाला खर'सो मानजोबलायलांबाय, रावबो बायथारा, सानासो जौलायलांबाय। आयं बानायनोसो हैनोसैना, बिसिनावसो पकरि जालाय, सिरा जालाय जाबाय थायो। आबो दालौ एवनायखौ हैनोसैना, हैनोसै, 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 हैनोसै दा, हैनोसै, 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 हैखानोसै आं, हैखानोसै। जोगोनारखौ नुवाखै आं, आखाइ थाइसे थिखोबावोसो। नै नायनोबा हैखानोसै आं, नोंसोर लाखिबाबो हैखागोन आङो, आंहालाय हैखागोन। आरोबाव थाइसे लांबावलाहाय, थाइसेखौनो हैनोसै आङो। आयौ, गिलिरथारलै जोगोनाराबो। आंजों रावबो फैनाङा, आं हारसिं थांगोन। आयं बानाया आंखौ अनसिननायनि, सिला जानायनि होफैदों दालुवा होननायनि थांखानोसै आङो। थांनो होगोन ना होआ? हदा थांखागोन आङो, थांखागोन आङो। थांनोसै आं, हैनोसै, बाय बाय, थांनोसै आङो। आया, माथो लामायाबो बेलेग बायदि जाबाय, आंखौलाय दैथिंबायसो नामा? माथो बेयावथ' सफैफिनबाय मामा। आयं बानि मोनहानि लामाया अबेथिंमोनलाय? नोंसोर आंखौ होथेबायदांलै हैजानो बानानै। आंहाबा अनजानायनि हैनो नागिरदों, गाबनोसो ओंखारबाय आङो। आरोबाव मोजां दंबावो नामा? लांबावनोसै आङो। बुदो माथो, आयौ, गोलैबायसो। थै, आंखौ रावबो अनथारालै, बे बिमायाबो थिखोबावासो। दा बालाबा हारसिं थांगोन आङो, अखा हादोंबाबो दैयाव गानानै, होमबासो मिथिगोन बियो। दसे जिरायनोसैलां। मामा, थौलाय दोनहैलाय आंखौ हायोबा, थौलाय। मा बेखौ लां, बेसो साबसिन। बेयो मोजां नङा, फिसा सासो। लांनोसै आं बेखौनो। लांदो, हायोबा हारसिं हैदो। आयु, सिखारखौनो बाला, बुरि देहा जाबाय नालाय। आयु, गिदिरथार, आयु आयु। हैनोसै आं होमबालाय दे मामा, थांनोसै दे, थांनोसै। हो हो, बाबायलै आं, थांनो बाबाय, थांलालां, हैथ'ला आङो। मालाय दा फैनानै लांफैसिगोन। नुवाखै जोंनिया मा होनो, मा होनोमोन मामा बेखौ? तरमुस, वाटारमेलन, जामबि गथ'। आंखौ जाम्बि होनो गथ' मानसिखौनो। नै जोंना मेला मेलाथार, बिराद लससो जादों। मेला। नोंबो लांफादो। मेलानिबो। थाइसे नोमायं बानायनो। आयंआ लांफैखादों दाहायनो, आं दानो हैथ'आ। दा रायजागोनसो नोङो, नङाबा गाव। माया? आब' जालौ एवनाय पकरि सिरा जाहैबाय थायो नोङो, हैथां माबार। है, होनबालाय हैखानोसैलां। माथो अखाबो हादों, साथायानो गैयाबा आंना, साथाखौनो आंनो बायनानै होआ दाबो। नुवाखै नै अखा हानायखौ? आबौआबो दोनलाङा आंखौ, जेसो खाबाय थायो। थांसै।